खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे भिडिअ'आव फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनैहाय जोङो आसाम टेट 2021 नि बर' आयदानिफ्राय जोङो एलपि सेक्सन आरो एमइ सेक्सननि थाखाय जोङो मक टेस्ट 2 खौ लानाय जासिगोन। बेयाव जोङो हांखो हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो आसाम टेट 2021 नि एबा 24 अक्ट'बराव जानो गोनां आसाम टेटनि सायाव जोङो बड' साबजेक्टनि सायाव जोङो दिनैहाय लानाय जागोन। दिनैहाय जोङो एलपि आरो एमइ सेक्सननि थाखाय बड' मक टेस्ट 2 एबा जोङो बड' रिभिजनखौ लागोन आरो। बेयाव जोङो जोङो मक टेस्ट बायदि जोङो माखासे कुइसन बेयाव होनाय जादों। बेयो हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनो मोनदों आसाम टेट 2021 लिरनाय बड' रिभिजन मक टेस्ट 2 एलपि आरो एमइ सेक्सननि थाखाय। औ नंगौ, नोंथांमोना थारखौनो नुदों। बेयाव जोङो दिनैहाय बड' साबजेक्टनि रिभिजन खालामनाय जागोन। जोङो 24 अक्ट'बराव जानो गोनां आनजादनि थाखाय दा जोङो रेडि जागासिनो दंखायो। बे रेडि जानायनि गेजेरावनो जोङो दिनैहाय मक टेस्ट 2 लानाय जागोन एबा बड' रिभिजन लानाय जागोन। बेयाव कुइसना जोंना बर' आयदानिल' थागोन। बेयाव खन्थाइगिरि, रायथाइगिरि, थुनलाइगिरि आरो रावखान्थि, हांखो, सानराय आरो 2012 आरो 2019 मायथाइयाव फैखांनाय माखासे कुइसनफोरा बेयाव दङ। दा बेयाव जोंहा 30+ MCQ कुइसन दङ। जास्ट जों बेयाव रिभिजनल' खालामनाय जागोन। नोंथांमोना साननो नाङा दि बेयाव होनायनिफ्रायनो आनजादाव फैथारगोन। मोनसेबो फैयाबो जानो हागौ। जास्ट जोङो सिगाङाव जा फरायदोंमोन, जा प्रिपारेसन खालामदोंमोन, बेखौ जों दिनैहाय रिभिजन खालामनाय जागोन। आसा खालामो जों बेनिफ्राय जोङो जुदि आनजादाव कुइसन मोननो हायो, अब्ला जों मोजांखौनो हागोन, मोजाङैनो मार्क स्कर खालामनो हागोन। अब्ला फैदो जों समखौ गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ बुंनो सानो, जुदि बे भिडिअनि माखासे कुइसनफ्रा जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना खिथाहरगोन कमेन्ट बक्सआव। बेखौ आं आसा थिबाय। अब्ला फैदो जों भिडिअखौ आराम्भ खालामदिनि। गिबि कुइसनाव दङ एक नाम्बार कुइसनाव दङ बर'नि गिबिसिन खन्थाइ बिजाबनि मुङा मा? होमबा अपसन एआव दं बाथौ नाम बैकुन्ठि गिदु, बियाव दं खन्थाइ मेथाइ, सियाव दं बिबार खानाय, डियाव दं अलंबार जिउनि अलंबार। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए बाथौ नाम बैखागुनि गिदु। बेयाव नोंथांमोना साइडआव नुदों नै बियो बेसेबां 1920 मायथाइयाव नुजादोंमोन आरो बे खन्थाइ बिजाबनि लिरगिरिया सोर होनबा प्रसन्त कुमार बर'मोन। नोंथांमोना बेखौबो गोसोआव ला आरोखि। कुइसना जेरैबो फिदिं फिदा फैनो हागौ, बेनिखायनो गासिखौबो गोसोआव लानाया मोजां। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसन दङ नै बर'नि थुनलाइनि गिबि बिजाबा जादों। बेयाव थुनलाइ गिबि बिजाबा मा? दा कसारिस ना दा बिबार खानाय ना बर'नि फिसा आयेन? बेखौ बासिनांगौ। अब्ला बिनि कारेक्ट एन्सार जाबाय अपसन नाम्बार डि बर'नि फिसा आयेन। नेक्स्ट 3 नाम्बार कुइसनाव फैबाय बर'नि थुनलाइनि गिबि बिजाबा जादों दा कसारिस बिबार खानाय बर'नि फिसा आयेन। बे कुइसना डाबल जाबाय। जोंना बिनि कारेक्ट एन्सारा मामोन? अपसन नाम्बार डि। बियो नुजादोंमोन बेसेबां? 1915 मायथाइयाव नुजादोंमोन आरो बे बिजाबनि सुजुगिरिया सोरमोन? गंगाचरन कसारि। बेखौबो नोंथांमोना गोसोआव लायोब्ला गाहाम जागौ आरो। नेक्स्ट कुइसन। दाना 4 नाम्बाराव फैबाय हाथरखि हाला लाइसिनि सुजुगिरिया जाबाय। दाना बेयाव मा सोंदों? हाथरखि हाला लाइसि बिनि सुजुगिरिया बेयाव सोर दं? नै ए नाम्बाराव रुपनाथ ब्रह्म, बियाव उर्न ब्रह्म, सियाव प्रमद चन्द्र ब्रह्म, डियाव नरेन्द्र नारायण बसुमतारी। दाना बे मोनब्रैनिफ्राय जोंना कारेक्ट एन्सारा जागोन प्रमद चन्द्र ब्रह्म, अपसन नाम्बार सि। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 खन्थाइ मेथाइ बिजाबा
बेसेबां खन्थाइ आरो मेथाइफोर दं? जोंना खन्थाइ मेथाइ बिजाब जायखौ रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म लोगो नांनानै सुजुदोंमोन 1923 मायथाइयाव। दाना बे बिजाबाव बेसेबां खन्थाइ आरो बेसेबां मेथाइ दं? अपसना होनाय दं। अपसन ए आव 7 आरो 25, अपसन बि आव दं 8 आरो 26, अपसन सि आव 6 आरो 24, अपसन डि आव 10 आरो 28। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बि 8 आरो 26। बेयाव खन्थाइया 8था दङ आरो मेथाइया बेसेबां 26था दङ। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। आरो बे बिजाबा जोंना मा 1923 मायथाइयाव दिहुनदोंमोन रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। सरि, रुपनाथ ब्रह्म डाबल जाबाय। रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म बिथांमोना सानैजों लोगो नांनानै बेखौ 1923 मायथाइयाव सुजुदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव फैबाय प्रसेनजित ब्रह्मनि आं थैया खन्थाइ बिजाबखौ दिहुनदोंमोन। आं थैया खन्थाइ बिजाबखौ सोर लिरामोन होनबा प्रसेनजित ब्रह्म। आरो बेखौ माब्ला लिरामोन एबा माब्ला दिहुनजायामोन होनबा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय 1955 मायथाइयाव। दा बेखौबो गोसोआव ला। दाना नेक्स्ट कुइसनाव फैगोन अलंबार लाइसिनि सुजुगिरिया सोर? दाना अलंबार लाइसिनि सुजुगिरिया बे अपसन नाम्बार दङ। ए आव ईसान मुसाहारि, बि आव दं प्रमद चन्द्र ब्रह्म, सि आव रुपनाथ ब्रह्म, डि आव दं कमल कुमार ब्रह्म। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बि प्रमद चन्द्र ब्रह्म। जुदि बबावबाफोर कुइसनाव माबाफोर मिस्टेक जादोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरगोनखौ आं आसा थिबाय। दानिया नेक्स्ट कुइसन फैदो। दाना बेयाव जोङो माखासे हिन्ट होबावदों नै बेयाव बियो अलंबार लाइसिया नुजादोंमोन जोंहा बेसेबां 1938 मायथाइयाव नुजादोंमोन। आरो जोङो अलंबार मुगानि समखौ मनरन्जन लाहारिनि बायदिब्ला माने माब्लानिफ्राय माब्लासिम हमो 1930 मायथाइनिफ्राय लानानै 1950 मायथाइसिम जोङो हमो। बेखौबो गोसोआव ला। दानिया नेक्स्ट कुइसन किनिट्स निउ देन मुंनि रायथाइखौ सोर लिरदोंमोननो? ए नाम्बाराव दं नमल चन्द्र बर', बि आव दं रतिकान्त ब्रह्म, सि आव दं रुपनाथ ब्रह्म, डि आव दं सतिश चन्द्र बसुमतारी। दाना बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि रुपनाथ ब्रह्म। रुपनाथ ब्रह्मआनो किनसिट निउ देन मुंनि रायथाइखौ लिरदोंमोन। दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 कुइसनाव दङ आबानि खौरां सल'माखौ सोर सुजुदोंमोन? आबानि खौरां सल'माखौ सोर सुजुदोंमोन? अपसन नाम्बाराव ए आव दं जे.डि. एन्डारसन, बि आव दं सिडनी एन्डेल, सि आव दङ पि.पि.सि. फादार चार्ल्स ज', डि आव दं रोहिणी कुमार ब्रह्म। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए जे.डि. एन्डारसन। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो। 10 नम्बर कुइसनाव होनदों गाहायनि सोर सासेया बर' सल'मा जौगाखांहोनायाव बांसिन बिहोमा होदों? ए नाम्बाराव दं मनरन्जन लाहारि, बि आव दं अरुणा राजा, सि आव दं नबिन पल्ल बर', डि आव दं चित्तरन्जन मुसाहारि। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डि चित्तरन्जन मुसाहारि। दाना नेक्स्ट कुइसन 11 नम्बर कुइसनाव दङ गाहायनि बबे सल' बाथा बिजाबखौ सुकुमार बसुमतारीया सुजुदोंमोन? आबै आबौनि सल', बि आव दं बर'नि कछारी सल', सि आव दं बर' सल'बाथा, डि आव दं बर'नि जलंगा। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए आबै आबौनि सल'। दाना नेक्स्ट कुइसन फैबाय 12 नम्बर कुइसन गाहायाव होनायफोरनि बबे मोननैया समाजारि रंजाथाइ फोरबो? बेयाव मा दं बबे मोननैया मा समाजारि रंजाथाइ फोरबो? ए आव दङ बैसागो आरो खेराइ होनाय, बि आव दं बैसागो आरो दिरुं साननाय, सि आव दं मोन्थोर रायनाय आरो गारजा होनाय, अपसन नाम्बार डि आव दं आगरबाद आरो होखार हरनाय। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ए बैसागो आरो खेराइ होनाय। दाना नेक्स्ट कुइसन बर' 13 नम्बर कुइसन बर' कछारी सल' बिजाबखौ गाहायाव होनाय सोर सुजुगिरिया सुजुदोंमोन? दाना बे बर' कछारी सल' बिजाबखौ ए नाम्बाराव होदों राजेन्द्र नाथ ब्रह्म, बि आव दं महिनी महन ब्रह्म, सि आव दं मदाराम ब्रह्म, डि आव दं सुकुमार बसुमतारी। दाना बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार बि महिनी महन ब्रह्म। बिथाङानो बर' कछारी सल' बिजाबखौ सुजुदोंमोन। नेक्स्ट कुइसन 14 नम्बराव फैबाय बर'नि बबे रंजाथाइ फोरबोआव बाख्रि लिरो? बर'नि बबे रंजाथाइ फोरबोआव बाख्रिखौ लिरख'नो? ए नाम्बाराव दं बैसागुआव, बि आव दङ माइनाव बरायनायाव, सि आव दं कार्तिक गासायाव, डि आव दं मागोआव। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डि मागोआव। नेक्स्ट कुइसन 15 नम्बर कुइसनाव बुंदों गाहायाव होनाय बबे सल'बाथाखौ मदाराम ब्रह्मआ सुजुदोंमोन? दाना मदाराम ब्रह्मआ सुजुनाय सल'बाथा बेयाव मोनब्रैनि मादाव मोनसेया कारेक्ट जागोन। ए आव दङ मोख्रा राजा आरो आब्रानि खौरां, बि आव दं आलारि दामब्रा आरो दाउरि सिख्ला, सि आव दं सेसा आरो
फिसिगि कुसुं, डियाव दं हाल दाउनि सल' आरो दाउब' राजा। बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार सि सेसा आरो फिसिगि कुसुं। नेक्स्ट कुइसन 16 नाम्बार कुइसनाव फैबाय माब्लाबा खन्थाइ बिजाबखौ गाहायाव होनाय सोर सुजुगिरिया सुजुदोंमोन? दाना माब्लाबा खन्थाइखौ सोर सुजुदोंमोन? मनरन्जन लाहारी, बियाव कमल कुमार ब्रह्म, सियाव मधुराम बर', डियाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार ए मनरन्जन लाहारी, बिथाङानो सुजुदोंमोन। नेक्स्ट कुइसन 17 नाम्बार कुइसन माब्लाबा खन्थाइ बिजाबखौ गाहायाव होनाय सोर सुजुगिरिया सुजुदोंमोन? एके डाबल जादों बेबो कुइसना, होमबा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय मनरन्जन लाहारी। नाम्बार 18 कुइसन दं थुनलाइ आरो सानथ्रि बिजाबखौ गाहायाव होनाय सोर सुजुगिरिया सुजुदोंमोन? दाना थुनलाइ आरो सानथ्रि बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? अप्शन नाम्बाराव एयाव दङ रामदास बसुमतारी, बियाव दं मनरन्जन लाहारी, सियाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, डियाव कमल कुमार ब्रह्म। होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार सि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। नेक्स्ट कुइसन 19 नाम्बार कुइसन गोदान जोलै थुनफावथायखौ सोर लिरगिरिया रनसायदों? एयाव दं कातीन्द्र सोरगियारि, बियाव दं कमल कुमार ब्रह्म, सियाव दं मधुराम बर', डियाव दं मनरन्जन लाहारी। होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अप्शन नाम्बार सि मधुराम बर'। नेक्स्ट कुइसन आउटलाइन ग्रामार अफ द कछारी बर' लेंगुवेज बिजाबखौ बबे जिल्लानि रावसानि सायाव लिरनाय जादोंमोन? अब्ला बे आउटलाइन ग्रामार अफ द कछारी बर' लेंगुवेजखौ दरं जिल्लानियाव रावसानि सायाव ना कामरुपनि सायाव ना क'क्राझार सायाव ना लखिमपुरनि सायाव बेखौ जों बासिनांगौ। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए दरं। दाना बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानांगोन नैबे साइडआव होनदों लिरगिरि। दाना बे आउटलाइन ग्रामार अफ द कछारी बर' लेंगुवेज बिजाबखौ सोर लिरामोन होनबा रेफारेन्स सिडनी एन्डेलआ लिरदोंमोन। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। ओमफ्राय बेखौ मा मायथाइयाव दिहुनदोंमोन एबा मा मायथाइयाव फोसावदोंमोन होनबा 1884 मायथाइयाव बेखौ फोसावनाय जादोंमोन आरोखि। बेखौबो गोसोआव ला। नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 बे बर' ग्रामारनिफ्राय बर' रावनि बाथ्रा खान्थि बायदियै सोंनाय दिन्थिनायाव मा दाजाबदा बाहायनाय जायो? जोङो दाजाबदाखौ सोरनि उनावहाय बाहायनाय जायोमोन जों मुंमानि सिङाव। होमबा बे बबे दाजाबदाखौ जोङो सोंनाय सिनायाव बाहायो होमबा एयाव दङ खै, बियाव हाय, सियाव बाय, ओमफ्राय डियाव ना। होमबा जों बेयाव नैबे अप्शन नाम्बार डि नाखौनो बाहायो। नों ओंखाम जाखांबाय ना, नों थांबाय ना, नों देलायखांबाय ना, बेफोरबायदि सोङोना अब्ला बेयाव जोंहा अबे जायो नाया। होमबा अप्शन नाम्बार डिआ बेनि कारेक्ट एन्सार। नेक्स्ट कुइसन नाम्बार 23 कुइसन बर' रावाव थानाय गासै गारां रिंसारथिफोरा जाबाय। गारां रिंसारथिफोरखौ सोंदों। बेयाव गारां हांखोआ जोंना मोनबेसे दंमोन? 11 नङा होमबा? दाना बे रिंसारथिफ्रा मोनबेसे? 2 ना 3 ना 6 ना 5? होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय 6 बियो। होमबा बिसोर मा बेखौबो जों नायनो हायो बेयाव। होमबा गारां रिंसारथिफ्रा मा होमबा अ, आ, इ, ए, उ आरो औ। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोनहा 6। दाना नेक्स्ट कुइसनाव दं मालायनि 24 आव मालायनि हेफाजाब लायालासे उदाङै रिंसार होजानाय रिंसारफोरखौ मा बुङो? मालायनि हेफाजाब लायालासिनो जोंना रिंसार होजानाय रिंसारफोरखौ गारां हांखो गारां रिंसार बुङो ना खौरां रिंसार बुङो ना खाव गारां रिंसार बुङो ना हांगुरि रिंसार बुङो? होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार ए गारां रिंसार। नेक्स्ट कुइसन 25 नाम्बार कुइसन बर' रावनि बांसानराय फोरमायग्रा उन दाजाबदाफ्रा मा? बांसानराय से सानरायनिफ्राय बांसानरायाव जों लाङा होनब्ला अब्ला बांसानराय फोरमायग्रा माखासे उन दाजाबदाफोर दं। बे उन दाजाबदाफोरा 1 ना 2 ना 3 ना 4 बेखौ बासिनांगौ। अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार सि 3। मा उन दाजाबफ्रा बाहायो जों? फोर बाहायनानै बांसानराय खालामो, सोर बाहायनानै, मोन बाहायनानै खालामो। अब्ला गासै मोनबेसे जाखो? 3। नेक्स्ट कुइसन 26 नाम्बार कुइसन सरासनस्रायै बर' रावाव बांसानरायखौ फोरमायनाय जायो। होमबा बेयाव बे कुइसना 2012 आव फैदोंमोन। होमबा सरासनस्रायै बर' रावाव बांसानरायखौ फोरमायनाय जायो। ए नाम्बाराव मोनसे सोदोबखौनो खनले बुंनानै बांसानराय फोरमायनो गोनां सोदोबखौ बोलो होना रिंसार होनानै, सियाव दं गुबै सोदोबजों दाजाबनानै, डियाव दं 2, 3, 4 अनजिमा फोरमायग्रा सोदोब बाहायनानै। होमबा जोंना बांसानराय खालामनायनि 3 नेम दंखायोमोन। बे 3नि मादाव जोंना नैबे ए नाम्बारा मोनसे जायो। मोनसे सोदोबखौ जोङो मा खनले बुंनानै खालामनो हायो। होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार ए मोनसे सोदोबखौ खनले बुंनानै।
दा नेक्स्ट कुइसन 27 नम्बर कुइसनाव होनदों बिमा राव सोलोंनायनि थांखियानो जाबाय बेयो फैदोंमोन 2019 आव आसाम टेट 2019 आव बे कुइसना फैदों बिमा राव सोलोंनायनि थांखियानो जाबाय गोसोनि साननाय हनायखौ गोरलैयैनो आरो रोखा फोरमायनो हानाय साननाय गोहोखौ दावगाहोनाय सियाव दं रावखौ सोलोंनायल' होमबा बेयाव जोङो कारेक्ट एन्सारखौ मोनो ए आरो बि बे नैबे गोसोनि साननाय आरो हनाय बेबो कारेक्ट हायो साननाय गोहोखौ दावगाहोनोबो हायो होमब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डि ए आरो बि कारेक्ट एन्सारा बेना जागोन ए आरो बि नेक्स्ट कुइसन 28 नम्बर कुइसन दाना बेयाव दङ बिमा रावखौ द मादार टां इज एट वान्स ए टुल a source of joy and happiness and knowledge, a director of tasks and feeling होननानै बुंदोंमोन बेबो 2019 एबा 2019 मायथाइयाव फैनाय कुइसन बेयाव अपसन एआव दं जनि देउरि बियाव दं रायबन सियाव दं सेटेफेन एन्ड डियाव दं गेस्टल बा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अपसन नाम्बार बि रायबन बियो थिग दाना बेबायदिनो जों मोननैसो कुइसन लाबावगोन बेबायदि सेम टाइपनि कुइसन अब्ला फैदो जोङो बेबायदि सेम टाइपनि कुइसनाबो नेक्स्टआव फैथावना बेनिखायनो जोङो बेयाव थिखोनानै होनाय जादों सेलेक्सन खालामनाय जादों अब्ला नेक्स्ट कुइसना जागोन नेक्स्ट कुइसनाव दङ नै कुइसन नम्बर 29 आव बे बुंदों मादार टां इज नट मेयारलि वान अकेसन फर द इनक्लुजन अफ नलेज इट इज part of the children initiation into the life of man बाथ्राखौ सोर बुंदोंमोन फार्स्टआव दं पिबि पार्लार नैथिखौ दं जर्ज सेम्पन ग'आव दं महात्मा गान्धी ग'आव दं गोजौनि मोनसेबो नङा अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार नैथिख' जर्ज सेम्पसन नैबे नैथिख'आनो जर्ज सेम्पसना बेखौ बुंदोंमोन होनबा नोंथांमोना बे नैथिख'खौ गोसोआव लाबानो जाबाय बे मा बुंदों बेखौ बा बेबो फैथावना बेबायदि टाइपनि एबा नेक्स्ट कुइसनाव दंबावो आरो मोनसे फैबावदों बेबायदिनो एखे टाइप बेबो 30 नाम्बार कुइसन बेखौबो आं कालेक्सन खालामनानै बेयाव सेलेक्सन खालामनानै होनाय जादों अब्ला बेयाव नायदो कुइसना बुंदों मानसिनि मेलेमारि गेवलांसारनायनि थाखाय बिमा रावा एसेबांनो गोनां जेसेबांनो खुदियानि देहायारि जौगानायनि थाखाय बिमानि गाइखेरा गोनां सोर बुंदोंमोन बे बाथ्राखौ होमबा अपसन ए आव दङ एबा सेथिख'आव दं रबीन्द्रनाथ ठाकुर नैथिख'आव दं स्वामी बिवेकानन्द ग'आव दं महात्मा गान्धी आरो लास्ट ग'आव दं गोजौनि मोनसेबो नङा अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार ग महात्मा गान्धीया बे बाथ्राखौ बुंदोंमोन अब्ला बेखौबो गोसोआव ला बिथाङा मा बुंदों बेबो फैथावना दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय 30 नाम्बार कुइसन बिमा रावा गाहायनि बबे मोनसे बाथ्रायाव गोथौवै हाबनानै थायो बेबो जोंना 2019 आव फैदोंमोन बिमा रावा गाहायनि बबे मोनसे बाथ्रा गोथौवै हाबनानै थाफायो ए नाम्बार दं हारि हारिमु जारिमिनारि आरो बायदि बायदि रावखौ गेबेङै सोलोंनायनि हारि आरो रावखौ जौगाखांहोनायनि डियाव दं हारिमुआरि गुमुर अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए हारिमु आरो जारिमिन आरो बायदि बायदिखौ बेवहाय हाबनानै थायो बे दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो 32 नाम्बार कुइसन 32 नाम्बार कुइसनाव होदों बेबो आनजादाव फैखानाय आसाम टेट 2019 आव फैखांनाय बेबो बुंदों बेयाव प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुनाय बर' इंराजि हिन्दी सोदोब बिहुं बिजाबा नुजायो प्रमद चन्द्र ब्रह्मआ मोनसे इंराजि एबा मोनसे खेबसेयैनो मोनथाम रावाव थानाय मोनसे सोदोब बिहुं एबा डिक्सनारि दिहुनदोंमोन मा बर' राव थानाय इंराजि थानाय हिन्दी थानाय दिहुनदोंमोन बेखौ सोर दिहुनामोन बा प्रमद चन्द्र ब्रह्म दाना बे प्रमद चन्द्र ब्रह्मआ बेखौ बेसेबां मायथाइयाव नुजाहोदोंमोन एबा दिहुनदोंमोन होनबा अपसन ए आव दं 1996 बियाव दं 1993 सियाव 1990 डियाव 1992 होनबा कारेक्ट एन्सारा 1996 मायथाइयाव नेक्स्ट कुइसनाव फैबाय बेबो नाम्बार 33 बिमा राव सोलोंनायाव फारियै रोंसारनायनि बेलायाव गाहायनि बबेया थार बा जोंहा बिमा राव सोलोंनायनि फारियै रोंसारनायनि जोंना माखासे नेम दङ बेयो मामोन जोंना बेयाव जोंहा खोनासं लिरनाय बुंनाय फरायनाय नैथिख'आव दं खोनासंनाय लिरनाय फरायनाय बुंनाय ग'आव दं खोनासंनाय बुंनाय फरायनाय लिरनाय
ग दं बुंनाय खोनासंनाय लिरनाय फरायनाय होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय बेयाव मा ग नाम्बार अपसना खोनासंनाय बुंनाय फरायनाय लिरनाय फार्स्टआव मा खालामनांगौ खोनासंनांगौ लिस्टेनिं बिनि उनाव बुंनाय स्पिकिंनि उनावहाय मा रिडिंनि उनाव मा राइटिं मा खोनासंनाय लिस्टेन एल ओमफ्राय बुंनायखौ स्पेक ओमफ्राय फरायनायखौ रिड एन्ड लिरनायखौ मा राइट बेमोन आरोखि बे प्रसेसा बेखौ गोसोआव ला इंलिसनियावबो फैयो बेयो मा बिमा राव सोलोंनायनि फारि रोंसारनायनि बेलायाव गाहायनि बबेया थार होनबा मा फार्स्टआव लिस्टेनिं एन्ड स्पिकिं रिडिं एन्ड राइटिं बियो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय ग नम्बर खोनासंनाय बुंनाय फरायनाय लिरनाय नेक्स्ट कुइसनाव फैबावबाय 34 नाम्बार कुइसनाव होनदों बिमा राव सोलोंनायनि मुलाम्फाखौ गाहायनि बबे बुंथिया रोखा खालामो बेबो 2019 आव फैखांनाय कुइसन होमबा बिमा राव सोलोंनायनि मुलाम्फाखौ गाहायनि बबे बुंथिया रोखा खालामो एयाव दङ साबसिन आरो गोख्रैसिन बुजिनो हायो फरायनायाव लोरबां जालाङो फरायनायाव आरो बुजिनायाव खहा जायो गोजौनि मोनसेबो नङा बिमा राव सोलोंनायनि मुलाम्फाखौ गाहायनि बबे बुंथिया रोखा खालामबा साबसिन आरो गोख्रोंसिनै बुजिनो हायै जाबाय गावनि बिमा रावजों जोङो फरायोब्ला अपसन नाम्बार एआ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन साबसिन आरो गोख्रैसिन बुजिनो हानाय जायो नेक्स्ट कुइसनाव 35 नाम्बार कुइसनाव होनदों मोसौआ गांसो जायो बे बाथ्रायाव थाइजाया बेयाव थाइजाखौ बासिनांगौ जोंना बेयो 2012 आव फैनाय कुइसन बियो होमबा मोसौआ गांसो जायो बेयाव मा होनदों बे थाइजाया बेनाय जानाय होमबा बियो मा टेन्सआव दं बेखौ जोंहा सेलेक्ट खालामनांगौ बियो अरायदा बिदिन्था माने प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स ओमफ्राय दाजाफुं बिदिन्था नै इयुन बिदिन्था जाखां बिदिन्था दाजाफुङाथ' मा कन्टिनिउअस टेन्स बियो जाखां बिदिन्थायाथ' पास्ट टेन्स इयुन बिदिन्थायाथ' फिउचार टेन्स होमबा बेबो जाखां नङा बेबो जानाय नङा होमबा मोसौआ ओंखाम जायिया ए अरायदा बिदिन्था प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआवनो जागोन बे एआव बेनि कारेक्ट एन्सारा अरायदा बिदिन्था दाना होमब्ला बेखिनियावनो जोंना दिनैनि रिभिजन खालामनाय जों मा मा गोसोआव लाखो जों मा फरायखो बिनि सायाव जोङो रिभिजन खालामनाय मक टेस्ट 2 मोन बे भिडिअआ अब्ला बे दिनै जोब्बाय होमबा थेंक्स फर वाचिं नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै माबाफोर मिस्टेक मोनदोंबा बबेबा कुइसनाव माबाफोर मिस्टेक जादोंबा नोंथांमोना बेखौ सुद्रायनानै आंनो कमेन्टआव हरगोनखौ आं आसा खालामबाय लोगोसे आंनि भिडिअखौ लाइक हो आरो साबस्क्राइब खालाम जायफोरा गोदानै हाबदों बाट दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ नेक्स्टआव आङो बेबायदिनो मक टेस्ट लाबोबावगोन थेंक इउ